नंगौ गिबि गिबियावनो आङो बयखौबो बरायबाय दा जोङो आं दहाय फेसबुक पेजाव गोबां नुदों जे UBPF मा गोदान आफाद दालायखो दा बेयो नङा एक्चुअलि जोङो UBPF आ दिनैनि आफाद नङा जोङो 3 बोसोर सिगांनो बे BTC बायजोआव थानाय बर'फोरनि गांनाय उखैनाय बेफोरनि खोथाखौ लानानै जोङो गुवारै जों दैदेनलांनो होननानै जों मोनसे आफाद दादोंमोन बेनो जाबाय इउनाइटेड बड' पिपल फेडारेशन दा बे इउनाइटेड बड' पिपल फेडारेशना दिनै सेकेन्ड कन्वेन्शन दङमोन दा बे सेकेन्ड कन्वेन्शनाव जोंनि आफादगिरि डक्टर गाम्बारू मुसाहारि बिथाङा रिजिगनेशन होनानै दस्रा मोनसे थांनायलाय बेनिफ्राय जोङो आंखौ हाउसआ आंखौ रायजोफ्रा एज ए आफादगिरि महरै दिनै सायख'बाय आरो गोदानै जेनेरेल सेक्रेटारि हिसाबै सायख'दों जोंहा कबिद बसुमतारी बिथां दा बेखायनो जोङो दा दिनै जोङो गोबां रंजानाय मोनदों आङो एज ए आफादगिरि मोननानै आङो सानदों जे जोङो BTC बायजोआव थानाय बर' माहारिखौ जों माबादि मोजाङै दैदेनलांनो हागौ जोंनि BTC बायजोआव थानाय बर'फोरा गोबां गोग्लैसोनानै दं सोरबा गावनि हारिखौ कालचारखौ बावगारबाय सोरबा गावनि रावखौ बावगारबाय सोरबा गावनि धोरोमखौ बावगारबाय दा बेफोरबायदि जाल्लायाव थानाय जा बर' फिसाफोर बे बर' फिसाफोरखौ जोङो कमप्लिट जों मोजां लामायाव लाबोनो थाखाय मोजां मोनसे फर्माव लाबोनो थाखाय जों बे आफादखौ दादोंमोन आरो जोङो फारियै जों मोनफ्रोमबो जिल्ला BTC बायहेरायाव थानाय धेमाजिनिफ्राय लानानै गलाघाट नगाव मरिगाव तिनसुकिया डिब्रुगड़ चराइदेउ गासैबो जिल्लायाव BTC बायजोआव थानाय बर'फोरखौ खौसे खालामनानै जोङो मोनसे प्लेटफर्माव लाबोनो नाजादों बे इउनाइटेड बड' पिपल फेडारेशननि जोंथ' नन पलिटिकेल अर्गेनाइजेशन दा बिथांमोना बर' जातिखौ सिबिनायनि सार्थ जिहेतु BTC बायजोआव मोनसे बर' काउन्सिल दं बे काउन्सिलाव मोनसे समाव इलेक्शन जागोन आरो बे काउन्सिला ओरैबायदि स्पेशल काउन्सिल बे काउन्सिलाव अकल बर'आल' भट होनो मोनो बेखायनो बर'फोरनि भट होनायनि थाखाय बर'फोरखौ लानानै भट गेलेनो थाखाय दिनै जोंनि आफादगिरि डक्टर गाम्बारू मुसाहारिया मोनसे गोदान पलिटिकेल आफाद दानानै बिथाङा इउनाइटेड बड' पिपल फेडारेशननिफ्राय ओंखारलांबाय बिथाङा रिजाइन होबाय जोंहा बेवहाय जेबो बुंनांगौ गैया बिथाङा माने फैबाय थानाय BTC बाहेरनि जा काउन्सिल बे काउन्सिलाव BKWC आव इलेक्शनाव बाहागो लानो थाखाय बिथाङा गोदानै पलिटिकेल आफाद दाबाय